Btr सरकनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि जौगाथायनि बिथिङाव Btr सरकारा सोलोंथाय, गेलेनाय, हारिमु बायदि बायदि बिथिङाव खामानि मावबोबाय थानायजों लोगोसे आरोबाव Btr सरकारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि Btr सरकारनि अनसुंथाय मोननानै गसाइगाव दुमबाजार गामिनि रायजो राजाफ्रा खौसेयै गामिनि दालांखौ फाहामना लादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि हाग्राजों नांजाबनाय दुमबाजार गामिनि दालांनि हालोदा 2 बोसोरनिफ्रायनो जोबोद गाज्रियाव दंमोन आरो बेखौ फाहामनो थाखाय Btr सरकारा अनसुंथाय हरदों। Btr सरकारनि अनसुंथाय मोननानै गामिनि रायजो राजाफ्रा Btr सरकारनि सायाव गोजोननाय फोरमायदों। बे दालांआनो गामिनि सुबुंफोरनि हान्था मेलानि थाखाय मोनसे गोनांथारमोन। लोगोसे Btr सरकारनि हेफाजाबावनो दुमबाजार गामिनि गासै सुबुंफ्रा गावसोरनो बे दालांनि फाहामथायखौ मावना लादों। दालां गैयैनि जाहोनाव गामिनि सुबुंफ्रा दैज्लां बोथोराव हान्था मेला खालामनाय आरो फरायसाफ्रा फरायसालियाव थांनाय समाव गोबां जेंनाजों भुगिबोदों। Btr सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि नैबे समावहाय आङो दिनैहाय दंफैयो नैबे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नैबे रायमना माहारियारि हाग्राजों नांजाबनाय नैबे दुमबाजार गामियावहाय बे दुमबाजार गामिया रायमना माहारियारि हाग्रामानि आफाङाव थानाय मोनसे गामि बेयावहाय दिनैहाय Btr सरकारा माखासे रांनि मदद हरनानै नैबे नोंथांमोना बेकग्राउन्डआव नुनाय बा साखाथियाव नुनाय मोनसे दालांखौ नुबाय थादों। बे दालांखौहाय रिफायरिं खालामनो थाखाय गोदान सेंसन जायाखैब्लाबो बिथांमोना माखासे गोबां रांनि मदद हरनानैहाय दिनैहाय रिफायरिं खालामनो थाखाय नैबे गामियावहाय अनसुंथाय हरदों। बे अनसुंथाय हरनायावहाय बिथांमोना रंजानायजों बा खुसिजोंहाय बिथांमोना लैहोर लैहोर गामि गंसेनि सुबुंफोरा ओंखारनानै खामानि मावनायखौ जों नैबे समावहाय नुनो मोन्दों। नैबे समावहाय नैबे दालाङा बे गामिनि थाखाय मानि थाखाय गोनांथि आरो बेसेबांसिम गोनांथि नैबे समावहाय जों नैबे गामिनि सुबुंफोरनिफ्रायनो फंनैसो बाथ्राफोरखौहाय नैबे समाव रोखायै मिन्थिनानै लागोन। फैदो बिदिब्ला बे समावहाय नैबे गामिनि सुबुंफोरनिफ्राय फंनैसो बाथ्राफोरखौ नैबे समाव जोङो मिन्थिनानै लानि। बे Btr सरकारा 50,000 हरनायजों जोङो गोबां जोंनि थाबायनांगौ बहुद खस्थ'मोन बेफोरखौ जों मावना लानो थाखाय हाबाय। दा गोबाव समनिफ्राय बायला जिला जानानै थानाय दालांखौ फाहामनो थाखाय Btr सरकारा दे नोंथांमोननि गामियावहाय 50,000 रां हरदों बेनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन? जोबोद गोजोननाय थादों सरकारनिसिम, मानो होनोब्ला जोंनि बे दालां रिपेयार खालामनो हरनायनि थाखाय Btr सरकारखौ रोजा रोजा साबायखर थाबाय। मानगोनां प्रमद सार आरो मानगोनां जोंनि फेरेंगा सार बिथांमोनखौ जोंनि बे नर्थ दुमबाजार तरफनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय। मानो होनब्ला बिथांनि हेफाजाबजों जोङो बे दालांखौ रिपेयार खालामनो हाबाय, बेनिखायनो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। नैबे दालाङा दुमबाजार गामिनि दालाङा गोबाव समनिफ्राय बायला जिला जानानै दंमोन। दा Btr सरकारा नोंथांमोननि गामियावहाय 50,000 रां हरनानै दिनै दालां रिपेयारिं खालामनो खाबु मोनबाय। दा मा बुंगोन? दा बिथांमोननि हरनायाव जोङो दिनै बे दालांखौ जोङो मोजाङै मेरामत खालामनो हाबाय। जों बेनिखायनो बिथांमोनखौ जों हामबाय होनना बुंदों। बे समावहाय जोङो मिन्थिनानै लानि। आच्चा, नोंथांमोननि दालाङा बेसेबां समनिफ्राय बेबायदि जिराब जिथाब जानानै दंमोन आरो दिनैहाय नोंथांमोना मानो नैबे दालांखौहाय गावनो न'खराव खामानि दंमोनब्लाबो ओंखारनानै मावनो गोनां जाखो? दिनै बड'लेण्ड बुब्लि बिथांखौ गोजोननाय थाबाय। जोंनि बे दालाङा 2012आव दग्रा रेजिमेन्ट आर्मि बिथांमोन बानायना होदोंमोन। दा फैयै फैयै दिनै 2024 मायथाइ दिनैहाय बायला जिला बोसोरनै जाबायमोन। जोङो बहुद खस्थ' मोनबाय। बे दैया ओरै सानजाथिङै फिखुवा मोनसे दं, बे जाखाथि। दिनै बे हाइज्रेगुरि होननानै बुङो बे सानजा गामिखौ, बिसिनावहाय 45 घर दं। बेखौ दैज्लां समावहाय गथ'फ्रा स्कुलाव फैनो थाखाय बिफाफ्रा गोदोनायाव गराय गाखो होनानै बारनांगौ जायो। बेनिखायनो बे बायला जिला दालांखौहाय जोङो खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जोङो दिनैहाय जाय दिनै रानिं सरकार Btrनि बिथांमोना जोंनो 50,000 अनसुंथाइ हरदों। जोङो बिथांमोननि हरनायखौ जोबोद जोङो धन्यबाद होयो। आरो बेबादिनो जोङो बे दालांखौ जोङो सोरबा गभर्नमेन्ट फैब्लाबो आरो दानि बे रानिं गभर्नमेन्टखौबो खावलायनो थादों जाहाथे स्किमफोर होबावनानै जोङो मोजांथारै
सिरिस्थायै बानायनानै लानो हायो। बिनि थाखाय जोङो बे बिटिआर सरकारनि बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आरो दिनै जों लोंहोर गामिनि जेसेबांबो गाव गावनि खामानिखौ बेस्थ'था दंमोनब्लाबो साफ्रोमबो लोंहोर ओंखारनानै जोङो मावदों। बेनि थाखाय जोङो गामिनिबो बिथांमोनखौबो जोङो हामबाय होनो आरो बे दालांखौ जोङो बायद्ला जिद्ला मेरामति खालामफिनबाय जाहाथे जोङो बेजोंनो दैज्लांखौ जों सोलिनो थाखाय माइ गायनाय, मोसौ मोसा खानाय, जब्रा जन्था बेजोंनो गोबां जोङो दिनै हाजोथिङैबो डिपार्टमेन्ट थ्रुनिफ्रायबो बिथांमोनाबो डिउटि खालामो हाग्राखौ, फरेस्ट एरियाखौ। दा बेखायनो जोंनि बे गामिखौ सरकार थ्रुनिफ्राय नायसननो थाखाय दिनै बे दालांखौ जाहाथे जोङो गोदानै मोनफुङो बिनि थाखाय जोङो दानि बे सरकार आरो फैबाय थानाय सरकार गासैखौबो जों खावलायनाय थाबाय। जोंनि दिनैनि बे गोनां मिथिहोनांगौआ एसेखिनियानो। गोजोन्थों। नैबे दुमबाजार गामिनि सुबुंफोरनिफ्रायनो गावसोरनि बाथ्राफोरखौ रोखायै मिन्थिनो मोनबाय। गसाइगावनिफ्राय सदीप नार्जारिनि खौरां एसेनोसै। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसारजानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोलजी, जेनेरेल सार्जन, न्यूरोसार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमोलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रोएन्टार'लजिस्ट, न्यूरोसाइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउरोलजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।